खामानिखौ जोंनि खरकसा आरो साजला खरकसा कुमाजावखा मिया फुं आइजुगो बो बाइक चालुगै बिनि कम्पानियाव थांजानिव बाइक एक्सिडेन्ट गै बो बिनि लागमा आरिखा बो बेंगालुरु काइसा कम्पानियाव जब खाइतमानि ताई आमो हाइख्लाइनो बेंगालुरनि जे जोंनि बेंगालुर तिप्रासा टीम नि हइते जे टीम रक तंनाय रक जोंनि ताकुकजन देबरमा ताई दिनेश देबरमानि बिसिंति ख्लायै बरगानो साहरका जे थाङै बाइक इसा रिसिभ ख्लायदि नरम एरियानि बरक बाहनै त्रिपुरानि हास्तेनि बरक नै हाय हनै तिनि चंगर उनुकुति डिस्ट्रिक्ट खबजागो बंनि आमपारा हिंके गोलकपुर उरां बस्ती और जों चिनि कमलपुरनि गै आनि खुवाई पलिटिकल डिस्ट्रिक्टनि पपन देबरमा सेक्रेटारि ताई आं खरकसा मेरि देबरमा आं दिनै और फैमानसा आबुनि बागै बेलेखना खा खामो बंनि नब मुखुनि बग्रम तामो कक सावै जों कक चारै लांखा जों अब सालायका कम्पानिनि हइते जे बरनि इन्सुरेन्स कभारेज होनाय आबर बेबाग रिजाकनाय ताई आयांनि हइते जे सामुं जरातुइ बरनि कन्डुलेन्स जरातुइ जे नांमाने जरातुइ रांखौ फैसा कम्पानि नजरसे बानायहै दिनै जों खबर मानखा ताबुकनो लास्ट जों रिसिभ खालायबाय द्रब ताबुकनो र कुथै सपायो जे थुइनायनि मुं ले तामं था गिजा सायखनो जे थुइनायनि मुं खा पिजु उरां ताई बेनि बिहिगनि मुं मुं बखरकसा खरियां मबाइल मानाय नेनदिन पुइरियां बिनि बिहिगनि मुं बिनि बुमा हिंकाय दारलं बुफारियां नेनदिन पुइरियां बिनि बिहिग हिंकाय आबुनि बागै न जों दिनै और बाल बाक्सा खलायै बरमनि जाति गोष्ठी रगबो जों मालाय फैमानखा जतन खा खामलायजा खा दुखु नांलायजा बरमनो बाहायग्लायसे बासुर खलायमाननाय आबो ताइचिनि अ एरियानि जे एमडीसी धीरेन्द्र देबरमा बनब कयमुं तंनाय बबो सपायनाय सानै साताने बिसिङो दिनै इन्डिजिनास डे नि बागै दिनै बरक और सपायमानलिया खना इया खायबा सनै फायै अ नग नुखुनि बरकनो खाकसांमारि फायनाय ताइ शान्तनारि फायनाय हास्तेनि तो कुबां मानो बेंगालुर थाङै सामुं खाय तंलाय बरंले ताम कक जाना मुसुं आबुनि बागैनो चिनि अ हास्तेनि त्रिपुरा हास्तेनि जे थाङै सामुं ताङै जानाय रंनो अबनो कक जाना मुसुंगौ जों चिनि हाव तंतुति फानो चिनि थांनानै लामा करिनि बागै जों दिनै फातार हास्तेयाव थाङै बहगनि बागै सामुं खायनानै हनै थांलायो हाय फानो जों थांनानै लामा करि इंगै आबुनि बागैनो आं कक जाना मुसुंगो आजराय रकनो जे थाङै सामुं खाय जाय तंनाय रंनो सुदु बेंगालुरुया हायद्राबाद रगो चेन्नाइ रगो गोबां मा दिल्ली रगो चिनि त्रिपुरा हास्तेनि सराय सिकितो सराय बोसारक थाङै आजागाव कम्पानियाव जब खाय तंबायो हाय फानो जों चिनि साकनो थांनानै नांनाय चिनि साकनो हामनानै नांनाय सतर्क तंनानै नांनाय बाइक रक चालक फानो जों स्पीड खाय चालक यामनानै नांनाय आबाहायनि बिसिं तुइ खायसे जों दिनै मा थांनाय जे थै थांनाय न त जों ताइ फुरगैना हरै मैया फियाबा गथां तंनाय रक जतन काहाम तंबाय थुं काहाम कुरुं तंनानै बागै आं जतन न कय हरो
fatar hasteo tongnai rok no tai chung tini chini hawo tongoi ma chaya ma nungya bagai no tini chung thangoi fatar hasteo amotui khlai thui phainan nango mas badia sapta badia sal badia khlaioi kabang ma fatar hasteni borok thuilaioi nog ni borok tipra basi rok belai khano kha khamjak hambai